गिबियावनो सारनिसिम खुलुमनाय थाबाय दे फोरमान एबि चेनेलाव सार नोंथांखौ बरायनानै लाबाय आरो नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौबो बरायबाय दायो सारखौ फोरमान एबि चेनेलनि जानानै गांसे आर'नाइदो सारखौ बरायनो थाखाय आखायाव लाबाय दे खुलुमबाय दायो सारखौ बरायनाय हाबाफारिया थांबाय दायो सारजों दान्दिसे मोगा-मोगि सावरायनोसै आरो सारखौ गावनि आबुं सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय बा गावनि सिनायथिखौ होगोन होननानै जोङो मिजिंथिनाय थाबाय नि नामाथ' गपिनाथ ब्रह्म ब्रह्मबाबो आं बाथौ जोंहा न'खरावनो गासै खान्दानानो बाथौ आरो बेयावबो बाथौ हजों गामि बोरायावबो बाथौआनो बेखिनियानो आरो आंथ' अरिजिनेलि आइथांजारिनिमोन अरिजिनेलि जोंना बर' मिडियामाव फरायनाय बर' मिडियामनिफ्रायनो आं गासिबो इडुकेसन लादों आंनि गथ'फ्राबो गासिबो बर' मिडियामाव फरायजोबो आं मास्टार आंहा मोनसे मट' दं चेलेन्ज दं आंनो बर' मिडियामनि मास्टार आंनो बर' मिडियाम माबायाबा गतिके आं आंनि गथ'फोरखौ बर' मिडियामाव होजोबदों साक्सेस जादों फेइलियर जायाखै MSc जाबाय सासेया इंलिसाव उन्दैया मेट्रिकआवबो मोननैयाव लेटार लाखिदों आरोना आरो हायार सेकेन्डारियावबो इंलिसाव लेटार लाखिदों पान्डुआव फरायबाय दं दा बिसिनाव आगबारायगासिनो दं आरोना बर' मिडियामनि बेयाव थाफैनायनि आगोलनो बोरै बाथौफुरि नाम लालायखो आं मिथिया रौता बाथौफुरि बुङो आरोना बेखौ बजाजार ओरैनो माबाया रेभिनिउ भिलेजआ बजाजार आरो ना बाथौफुरि नाम लादों आरो बाहाय रावबो माबा खालामाखै बाथौ थानसालि बेयाव रायजोआ फाथिदोंमोन नालाय बेखायनो बाथौफुरि लाहोबाय खोमा सारा थुनलाइ बिथिङावहा गांबेसे बिजाब साफायनानै दिहुनखो आरो मा मुं एसे फोरमायनो हागौमोन नामा सारा साफायनानै दिहुननायाथ' गांब्रैसोल' जादोंलै मुंफोरा मा मोनलाय सारा फार्स्टआव रेगा ना खन्थाइ नैथियाव आं मानसि जानायनि आगोलावनो बर' जाबाय आं मानसि जानायनि आगोलावनो बर' जाबाय नैथियाव ओमफ्राय थामथियाव सार सल' लिरदों बे जगेना दिहुननानै होदोंमोन आरो प्रफेसार बानेस्वर मेस सुंद' सल' थामथियाव बेनिफ्राय ब्रैथियाव दिहुननो हायाखैलै ना दङ लिरनानै बेफोरावनो मेरला बहाबा दंसै सारा दे साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन बे बान्थाखौ सारा बबे बिजाबावहा मोनामोन बियो माबालै आं साहित्य एकाडेमि प्रग्रामाव थांनो मोननायाव बेयाव बुक स्टलाव नुदों आरो आं नुबाय साउथ इन्डियान राइटारफोरनि लेखा आरो हिन्दीयाव बेनिफ्राय नुनानै बायनानै लाबोयो आरो बायनानै लाबोनानै फरायनानै मोजां मोनबाय मालायालम दै साहित्य एकाडेमि एवार्ड मा मुं मोनलाय सार अरिजिनेलि बे देबान्तिनि बिक्रिटिकाल बै लेखायावहा अरिजिनेलि ओमफ्राय सारा बेखौ राव सोलायनायावहा मा बे एम मुकुन्दन
बे अरिजिनेल राइट माने अनुबाद खालामबाय आरो सारा ना होमबा बेखौ राव दानस्लायनाय हिन्दीनिफ्राय खालामदों हिन्दीनिफ्राय अनुबाद खालामदों बर'हा सारा अनुबाद खालामबाय आरो ना राव सोलायबाय आरो सारा दि साहित्य एकाडेमि बान्था मोनदोंमोन बान्था मोननायाव सारा फोरमान बिलाइखौ बबे फोरमानखौ माने सारा मोनबोदोंमोन बेवहाय साहित्य एकाडेमिया मोनसे सिस्टेमनि गेजेरजों बिसोरो साइटेसन मोनसे हरो आरो बे दाथ' बेयाव नैबेमोन ना दाथ' बेयाव आं थांनो मोनाखिसै आं थांनो हायाखिसै आरोना बिसोर हरबाय थांनो हायोबाथ' जानाय थानाय उरां गाखोनाय गासिबो फ्रिमोन आरो दिल्लीसिम आरोना दिल्लीयावमोन बियो ओमफ्राय बबे लेखायाव मोनदोंमोनलाय सारा एसे देखायबा मोजांमोन नामा बिजाबखौ लेखाया नैलै बेमोन आरोना बे लेखा बेमोन आरोना एम मुकुन्दन न बे मालायालाम साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मालायालम सल'मा ना ओमफ्राय बेखौ सारा मा मुंखौमोनलाय अबंलावरिनि फाव बेयाव माने सारा राव सोलायबाय आरो ना होमबा नैयाव दङ बेयाव दङ देबान्टेन बिक्रिटिकेल माने बिसिनि मालायालनि नामा आरोना देबान्टेन बिक्रिटिकेल बेखौ मोनसे प्रग्रामाव खन्थाइ फरायनायनि मोनसे प्रग्राम मोनदोंमोन थांनानै आं बायनानै लाबोबाय आरो हिन्दीनि सारा दे मंगल सुन्दि बान्था मोनदोंमोन बे बान्थाखौ बेसेबां सनावहा मोनदोंमोन गोसोआव गैला ना माने बेथ' डिस्ट्रिक्ट साइटआव सभाया होयोथ' आरो आंनि सल' बिजाब प्रफेसार बानेस्वर मेसाव बेयावहा मोनदोंमोन आरोना सारा बेयावहा माने मंगल सुन्दि बान्था मोनदोंमोन आरोना सारा बर' समाजनि मा बिबान रुजुनानै खामानि मावबोखो सारा दासिम गोदो फरायसा समावथ' फरायसा आफादनि आं सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जाबोदों रौता बेनिफ्राय बर' फरायसा आफादनि सेक्रेटारिमोन आरोना सेक्रेटारिबो प्रेसिडेन्टबो जाबोदों बेनि उनाव आंथ' साख्रियाव थाबाय नालाय माबानो हायाखै खिन्थु सेन्ट्रेल मिरु साहित्य सभाया आंखौ नागाराखैमोन आरोना बहुद बिबानाव होदों सारा जेनेबा साहित्य सभानि मा बिबानाव खामानि मावबोखो जेरै मेनुस्क्रिप्ट कालेक्सन आरो सिलेक्सन साब कमिटि आं बिनि गेजेरजों ओरैबायदि जोंनि बे ओनसोलनि मानसि रावबो सिनाया बेफोरनि सल' खन्थाइफोरखौ आं बुथुमनानै हरनाय जाबाय साफायै होदों बे माने बर' साहित्य सभायाव आंखौ जेब्ला बिबान होदों बे आरो ओमफ्राय एवार्ड सिलेक्सन साब कमिटियावबो दंमोन आं बर' साहित्य सभानि बिदिनो बान्था मोननो हानाय सायख'गिरि आरोना सारा सायख'गिरि आफाद माबागिरि प्रेसिडेन्ट माने चेयारमेनखौनो होदोंमोन खोमालै बावलायलांबाय आं आरो बेनि अनगायै सारा माने बर' समाजावहा मा खामानि मा बिहोमा होबोखो सारा आं गावनि साख्रिनि थागिदायाव बारा बेबायदि फिजिकेलि मावबोनो हाया गामि आफादनि गामि आफादफ्राव बेयाव आं बे बाथौ समाजाव माबायोबा जि बुङो माब्लाबा लेंबा थाङो माब्लाबा बुंनो होयोबा बुङो बैयाव खनसे बुंदों आं जे फोरबोनि सोमोन्दै धोरोमनि सोमोन्दै जोङो बे फोरबोआव लेक्सार मारिबाय थानायनिथ' आं फंथामल' बुंगोन बेयो जोंहा मा
खामानि मावनांगौ मोनथामा जाबाय मेडिटेसन बे मोनसेया थानांगौ जोंहा मेन मेडिटेसन दे बे थायोबा जायो नों थांनानै बेयाव हान्थु खेरायबाय थानो दरखार गैया बे आरो बिदि माब्लाबा बुङो आरो आं फंथामसोल' बुंनो आं तेजपुराव थाबाबा साख्रि मावबा बै सारिदुवारनि माखासे मानसिफ्रा बुंबाय थाबाय जोङो मोनसे सल' लेखा दिहुननांगौलै होननानै बुंबाय आरो ओमफ्राय बुंबाय दाबायबो कमिटिखौ दानानै बिसोरो आंखौसो आफादगिरि बानायबाय बेयाव तेजपुर जिल्ला बर' लिरगिरि आफाद होननानै बुंदोंमोन आरो बे आफादनि माने गौथुमनि सारा माने बिबानगिरिमोन आरोना आंखौ आफादगिरिमोन आरोना सारा आंखौ आफादगिरि होबाय गावसोरनो मावनांगौ गावसोर मावा बेनिफ्राय थाबाय खै बोसोरमान सोलिबाय बियो आं जेब्लाहाय बिसि फिसा लानानै न'आव फैयो बे बोसोरनिफ्राय मावग्रा रावबो गैला आं बुंबाय आंथ' दंलै आंथ' दङ जोङो आङो थफ्लाखौल'सो लाबोदों बेहाय रौतायाव खिन्थु साराथ' ओजोंनो खामानि मास्टार साख्रिथ' ओजों मावगासिनो होमबा रौतायाव फैनानै बिनिफ्राय आं सानैसो मानसिफोरखौ लानानै दाउस्रि देलाय पाब्लिकेसन्स थुलुंगा होबाय आरो थाम खनब्रैसोनि उनाव मानसिफोरा रावबो मावग्रा गैया आं मालाय मा दरखारब्रा बेनि उनावहाय ओरैनो थाबाय थानोबो लुबैयालै माबा मोनसे समाजनि बिहोमा होनो लुगैयो आरो ना होमबा जों सानैजों रायलायबाय ओइ जोंहा जमा जानांगौलै जमा जानानै थुनलाइनि माबा खालामनांगौ आफाद दानांगौ दा बिनि बायदि उनाव बेनो थुनलाइ बाथोन नाम मोनहैदों आरो थुनलाइ बाथोन मोनदों दा रौतायाव सारमोना जिथुनाखि थुनलाइ बाथोन बे थुनलाइ बाथोन आफादावहा साबैसे सोद्रोमा दं आरो मास सिस्टेम सारमोना बे जुथुमाखौ जयो ना सप्ता सिस्टेमै जयो मास सिस्टेम जयोमोनलै मास सिस्टेम जयोमोन बिनिफ्राय रायखांग्रा गैयाबाथाय जाला रायखांग्रा गैयाबा जाया ओमफ्राय सार बे थुनलाइ बाथोनावबो बिबानगिरिफोर दं नामा बा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मासे बिदि बिबान सिस्टेम दाना दोनदों नामा सारमोना होदोंमोन ना बिनि आफादगिरिया सोरमोनलाय थुनलाइ बाथोननि आफादगिरिया स्रां स्रां सरगियारि ना ओमफ्राय नेहाथारिया दाइदिलास गिरुवानि ना बिथांमोननि दैदेननायाव थुनलाइ बाथोन जुथुमाया माने जायो आरो ना होमबा सार जायोमोन सार बेहाय थुनलाइ बाथोनाव खन्थाइ रायथाइ सुंद' सल' गासैखौबो आवरायनायनि खाबु दं नङा होमबा गावनि सोरजिखौ जों गासिबो जायगा होयो आरोना बेहाय आरो सोरबा नुनो हायाबाबो नुजाफैयोबा मोजां मोनलायनाय जायोमोन आरो बे थुनलाइ बाथोनाव आंबो बाहागो लाबोदों खननैसो खन्थाइ आवरायबोदोंमोन रौतायावनो गेस्ट हाउस ना मा बुङोमोनलाय बेहाय बाहागो लाबोदोंमोन आंबो बेहायबो खन्थाइ आवरायबोदोंमोन बेनोमोन आरो बे थुनलाइ बाथोना अरांनियावबो दंमोन ना माबा गैया आरो अरांनिफ्राय एरिया गैया आरोना आंबोथ' अरांनि उनाव अखाफोर लाइजौआरि अबिन्द्र कुमार मुसाहारि बिथांमोनाबो फैयोमोन ना बे सानैया फैयोमोन आरो ओमफ्राय उदालगुरिनिफ्रायबो फैयो बे हिसाबै माबा गैया आरो सिमा गैया आरोना आं फैनाय समावहा बै गबिन्द बसुमतारी मोना बेवहाय माने गेस्ट आलासि लिंबोदोंमोन आरो बे गेस्ट हाउसआव माने बे काजलगावनिमोन ना काजलगावनि गबिन्द बसुमतारी हारावनो साइकेल लिरगिरिया बिथांमोनाबो दंमोन आरो थांनाय समाव
आच्छा दा होमबा बे सारनि बर' समाजनि खामानि मावबोनाया सारनिया बिसिनि नङा होमबा सारा गेलेनाय बिथिङाव मा खेलाखौ गेलेबोदों आरो सारा मा खेलाखौ मोजां मोनो गामियाव उन्दै समाव आयनाल गेलेयोमोन आयनाल खेलाया मा खेला बुंनाय जायोमोनलाय बेयो आथिंजों खारनाय बारनाय आरो मोनसेया जाहैबाय बाथा खेला सारा बे एखेबारे फेभारेट मोन आरो उन्दै समनि आरोना बे मोननै खेलाखौ सारा गेलेबोदोंमोन आरो ना उनाव बिदिनो आं दाबो गिलाखौबो एसे गेलेदोंलै गिला खेलाखौ उन्दै समाव सार बे गिला खेलाखौ बोरैहाय बिनि रुलफोरखौ एसे खिथानाबा मोजां जायोमोन नामा बारा हाला मोनथाम स्तम्भ थायो आरो बेयाव गिलाखौ ओरै गावनानै बैखौ बोखारनांगौ बारहोनो हायोबा बे मोनसे बाय आरो बेवहाय मा जाबावो नाम बेलेग बेलेग दंलै दा गोसोआव गैला नै बेनिफ्राय लाजेनो आथिंनि बेनिफ्राय आफानिफ्राय लायगोन नै बेनिफ्राय लागोन नै बेनिफ्राय लागोन गिलाखौ खुबैहरनांगौ नामा खुबैहरनांगौ जेसेबां खुबैबाय बे खाथि जाबायना बेजों बे गावनो हाबाय आरो उन्दैयाव गेलेदोंमोन बेखौनो माने गिला खेला बुंनाय जायो आरोना दाथ' जों बे खेलाखौ नुनो मोनला नङा होमबा गिला फिथाइखौ नुदों गिला फिथाइ जों नुदों फिथाइखौ नुदों बे माइहुनफ्राव माइरंफ्राव दोनफायो नङा होमबा बे फिथाइया दा दोनफायो खायफा दोननाय नुदों स्लिम गोसोमहै गिला फिथाइया गिला फिथाइया माबाने हाजोनिफ्राय ना दैमाफ्राव फैयोलै धोनस्रिथिं बोहैबोयो बेबो माने बेखौनो गिला खेला बुंनाय जायो आरोना होमबा बे बिनि फिथाइजों गेलेयो आरो बिनि फिथाइजों गेलेनायखौनो गिला खेला बुंनाय जायो आरोना गिलानि फिथाइजों गेलेनायखौनो गिला खेला बुंनाय जायो आरोना होमबा ओमफ्राय बेयाव मोनथाम स्तम्भ दं माने मा नाम दं गोसोआव गैला दिनै 50 बोसोरनि आगोलनि खोथा नालाय ना खिन्थु गिला खेलाखौ गेलेदोंमोन आरो मोजां मोनोमोन आरो बेफोरखौ जोंनि ट्रेडिसनेल बे माबायाव लाखिनांगौलै जोंनि माने बर'नि हारिमुनि बा बर' हारिनि खेला बुंनानै एसे लाखिबा मोजां आरोना सारा आरो हायोबा बेखौ ओनसोलारि हिसाबै खेला खुंनांगौ नामा आरो खुंनो नांगौ बेयाव एनाउन्समेन्ट होयोबा गोरों मानसिफोर ओंखारलांगोन गिला खेलायावहा ओरैनो सोङोबा रावबो बुंनाय नङा बोराय मानसि ओंखारलांगोनलै बे खेलायाव होमबासो माने खेलाखौ मोजाङै माने आबुङै दिन्थिनानै जोङो गेलेबोनो हागोन आरो ना बोरायफोरा दिन्थिनानै गेलेबोबासो बिसोरनो बुंगोन जों लागोना जों थांफागोन ना होननानै बुंगोन आरो बिसोरो आंनि फोथायनाय बे जेनेबा दायो फुटबल बा क्रिकेट जेरै नेसनेल लेभेलाव सहैदों जोंनि बे जेनेबा जोंनि बर' माहारिनि गेजेरावबो बिदि माने बे खेलाया माने मोनसे बयजोंबो मिथिजानाय खेला जागोन नङा होमबा निस्सय जेनेबा खुंबोबाय जागोन बेखौथ' जोंहा सासे चाइनायाव थैहैनाया बे खामानिखौ मावदोंमोन बे गिला थेला हाबि जाबि आयनाल गेलेनाय बेफोरखौ बे लाबोदोंमोन खिन्थु जोंनि बे हालामथिं बेनि माबाया गोसारनाया बारा जायाखै आरोना जों क'क्राझारसिम थाबाय आरोना बिनि गोसारनाया नामा बे हारसिंनो नाजादोंमोनलै चाइनायाव थांनानै थैहैबायना बेयो जोङो मोनथिनो मोनो सारा फोरोंगिरि एबा मास्टार साख्रि मावो सारा बबे आयदायावहा फोरोंबोयो मास्टार साख्रिखौ आरो बबे फरायसालियाव फोरोङो आरो बबे आयदाखौ सारा फोरोंबोयो माने आं कलेजाव फरायबाय थाबानो बे दाबसे जायगायाव बर' मिडियामनि मास्टार नांगौ होनना बे समाव आं
प्रि हायार सेकेन्डारि दानि हायार सेकेन्डारि गोदोआव जोंनियाव प्रि इउनिभार्सिटि दंमोन दै आं बेनि स्टुडेन्टमोन आरो आं पास जायाखैमोन थांबाय बर' मिडियामनि नांगौ होननाय थांबाय 250 थाखा होयोमोन आरो दान बान्था सोरनो मासाव 85 नि खोथा 85 नि खोथा ना ओमफ्राय थाबाय थानानै उनाव बिए पास जाबाय अरुणाचलाव गथ'फोरखौ अननानै थाबाय आं ओजोंहाय ना नङाबा आं फैनानै बेयाव फैनो हायो बर' मिडियामनिनो आं फोरोंगिरि बिए पास खालामबाय अनार्स बिएड पास खालामबाय एमए पास खालामबाय डाबल एमए पास खालामबाय थाङै थाङै आंसो सिनियर मस्ट जाहैनानै प्रिन्सिपाल दायित्व लानांबायलै ओजोंहाय सारमोननि फरायसालिनि मुङा मा मुंमोनलाय हेमबुरा हायार सेकेन्डारि स्कुल हेमबुरुवा हायार सेकेन्डारि स्कुल घरामारि सारा दा बेहाय प्रिन्सिपाल बिबानाव माने मावबोदों आरो ना दासिम मावबाय थानांदों मावबाय थादों आरो ना बिराद खस्थ'लै सारा मा डिप्ल'मा दंमोन आंथ' बर'आवबो एमए पास खालामबाय आइडलनिफ्राय इक'नमिक्सआवमोन नालाय आं इक'नमिक्स आंथ' हिन्दीबो रोङो हिन्दी ना हिन्दीखौ सारा बेसेबांसिम फरायनाय जेनेबा हिन्दीयावहाय बिशारद प्रबिन रत्न बिशारद सारा बिशारद पास हिन्दीयाव आरो हिन्दी पेपारावबो आं लिरदोंसोमोन खन्थाइ रायथाइ रिपर्टारगिरि सेन्टिनेलाव बेबायदियाव थानानै माखासे रोंदों आंथ' हारसा रोङामोन आं 10थासो भाषाखौ बुंनो हायो 10ता भाषा रों सारा मा भाषाखौ रोङो बेनि गेजेराव जेनेबा बर'आव थाखाबाय नङा होमबा बर' हिन्दी ओमफ्राय इंलिस ओमफ्राय मा भाषा रोंबावो सारा बेंगलि ओमफ्राय एसामिस थाबाय नेपालिखौ आं रायनो हाया दाबो रायनो हाया आरो माखौ आदिबासिखौ बिहारिखौ बाहायो बै बिहारि गथ'फोरा बिहारि गथ'जों रायलायो आं स्कुलाव फरायसालियाव आरो ना धेमालि खालाम दासो सारा राव रोङो आरो ना होमबा रायज्लायनो बुजि रावनि खेथ्रआव मोनसे बाथ्रा दं सानजारि रावखौ नांगौ ना गवालपारा रावखौ नांगौ आंनाव ना कामरुपिया रावखौ नांगौ बर' रावावहा बे मोनथामखौ हायो आरो सारा ना सारा होमबा नङा होमबा आलौ गोसा बबेनि बेलाय आंबो मिथिगौ आलौ गोसा आलौ गोसा आलुआ मा बुस्थु बेलाय खिन्थु बर' राव बेखौनो सोरबाया बुंनोसै बहानि मा भाषा बाहायदोंब्ला आंनि सेराव फै आं हाजों सार बेनि ओंथिखौ एसे फोरमायनो हागोन नामा आलौ गोसानि ओंथिखौ फानलु आलौ गोसा माने गोसा नालाय आलौ गोसा ना आं दहाय बुंदोंमोन आं खाख्लौनि खोथा खाख्लौआ मा खाख्लौ फिथाइ खाख्लौ फिथाइया माजबाद बै पाहारिया ओनसोलाव देव खाख्लौ आरो ना ओरैनो खाख्लौ दंखायो बेयो जाबाय देव खाख्लौ जोंनि बर' हारिमुनि बिथिङाव सारा बर' हारिमुखौ बोरैहाय सारा अनसायबोदोंमोन आरो बोरैहाय माने दासिम गोदोनि आरो दानि हारिमु बर' हारिमुनि सोमोन्दै एसे फोरमायनो हागोन नामा गोदो जोंहा उन्दैयावथ' बर' हारिमु होनना बुङोबा बैसागोआव माबायदि अबस्थामोन जों बेखौ नुबोदों आरो बेयाव बिहुराम बर'आ थुलुंगा होनायाव जोङो बन्द' खालामनानै बैसागुखौ ओरैबायदि खुंनांगौ होननानै खालामदों मोसानाय मेथाइ खननायनि नेमखान्थि बेयाव आं
माने बे खेत्रआव आं एक्टिभ पार्टिसिपेसन खालामदों बिनि उननिफ्राय दासिम जे बर'नि मोसानाय खननाय बानाय जे जादों बेखौ आं नुबोदों आरो मोनसे खोथा 85 ना 86 आव डिमाकुसियाव डिस्ट्रिक्ट आबसु जादोंमोन बेहाय जोंनि रुटानिफ्राय हारिमु दोलो लांदोंमोन आरो गोदानारिनि पार्टिया गोदानारिल' दङ खाम सिफुं बे समाव बिसोर सोलोंदों बुरखां हारिमु आफाद होननानै जानांगौ बे गथ' उन्दै गथ'फोर लानानै थांबाय ओरैबायदि मोसाहोबाय बिसोरखौ बे समाव नुदों गटे ओनसोलाव कुनु गामियावनो ना खाम दङ ना सिफुं दङ ना सेरजा दं दङबाबो बेबायदि अबस्था बेनिफ्राय माने आसरित धरननि चेन्ज जादों आरो बेयाव आंबो दं मावफादों आरो खिन्थु आं निजे दामनोबो रोङा रोजाबनोबो रोङा आरो कालसार बेलायाव आरो ना होमबा नायनो मोजां मोनो आरो ना होमबा हारिमुखौ सारा अनसायबोदों ना होमबा नायनानै हामाखौ हामा बुंदों बे जाथ्राखौलै होननानै माब्लाबा थोंजों बुंफ्लांनानै गाज्रि मोनजादों दिथा होदों ना होमबा सारमोना दिथाबो होदों जम जादोंमोनलै हारिमु बेलायाव आरो ना बैसागु बन्द खालामबाय बिसोरो ओंखामोना होननानै जम जादोंबो आरो ना बै समावथ' जेनेबा दाथ' 18 आगोलाव मागिनाय दंमोन नालाय बै समाव बैसागोआ न'खर मागिनायानोथ' बिराद गाज्रिलै न'खर मागिनायाथ' मागिबाय आरो बिनि बादैबो बेलेग धरन माने मागिनाय दंमोन आरो ना नायथावा आरो बाहेरायाव थांनानै माबाहैनायफोरा दाथ' गोबां सोलायबाय नङा होमबा दाथ' स्टेज प्रग्रामाव जेनेबा गायक बा लाबोनानै माने दा फांसन खुंनायखौ जों दा नुनो मोनोसै आरो सोलायनायखौ दा बेनो मोजांसिन ना दानिया मोजांसिनमोन गोदोनाथ' फर्मेलिटि गैयामोनथ' दानिया दं आरो ना गोदो गामियाव आसलथे नैबे मोनसे खोथाखौ आं दा नायबोदों जोंनि बर'फ्रा फाख्रि दंफां सेराव मोसायालै न'नि सिथ्लायावसो मोसायो बोरै फाख्रि दंफां सेराव मोसाखोथाय दा नुबा लाजिनो ओंखारो नामा बोरैबा बुंनो बोरैबा मोनो आरो आं बुंबाबो आंनि माबाया जायालै मा सानो नोंसोरलाय नंगौ नंनायाथ' बर'फ्राथ' माने सिथ्लासो मोसायोमोन डिफारेन्स दङ आरो बेखौसो बेयाव लाबोदों मा फाख्रि दंफां सिङाव मोसाहैखो सोर मोसाहोखो मिथिला दा बे हारिमु दैदेनगिरिफ्रासो मिथिसिगोन आरोना सार जोंनि बर' समाजनि दायो जोंनि लाइमोन जोंनि बर'नि लाइमोन बा सेंग्रा सिख्ला बा बोराइ बेन्थ' जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा जेनेबा थुनलाइ बिथिङावहा सल'मा बा खन्थाइ बिजाब बा थुनलाइ जिथुनाखि बिजाबफोरखौ मा रोखोमै अनसायनायखौ सारा मोनबोदों एक नम्बराव मास्टारफ्रा गावनि गथ'फोरखौ आत्मबिसास गैया बर' मास्टारफ्रा सोर बर' मास्टारा गावनि गथ'खौ बर' मिडियामाव फोरोङो एक नम्बराव सोर राइटारा गावनि गथ'खौ बर' मिडियामाव फोरोंदों बेलाय बोरै बर' लेखाखौ फरायनोखाय आरो दा बेनो खोथाया जेनेबा दायो जोंनि बर'
सुबुंफोरा बुङो जेनेबा फरायसा आफाद बा बर' साहित्य सभा आफाद बिथांमोना बुङो बर'खौ गेरेमसा माहारि दानायनि जिथुनिखि सिमां जिथुनिखि गेदेर गेदेर मिटिं जुथुमाफोरावहा गेदेर गेदेर माने बिबुंथि होबोनायखौ जोङो खोनानो मोनबोदों जेनेबा बर'आ गेरेमसा हारि दानांगौ बुङो जेनेबा गेरेमसा हारि दानोब्ला जोंनो राव थुनलाइ हारिमु गेलेनाय राजनिति गासिबो बिथिंखौ नांगोन नङा होमबा बेनि बेलायावहा जोङो दायो जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ सारा बोरैहाय एक नम्बराव जायफोर बुंग्रा बिसोरो गाव न'आव बर' रायथों बर' लेखा फरायहोथों गथ'फोरखौ बास बेनो आरो दिनै बुंगोन ओरैबायदि साहित्य सभानि लिडारफ्रा धरना होगोन उमुक बुंगोन माबा बुंगोन नामफोरखौ बुंनानै बा दाय जागोनलै नेक्स्ट दिना गावसोरनि गथ'खौ इंलिस मिडियामाव फरायनाय बेखौ सारमोना मा बुंनो सानो इंलिस मिडियामाव गासिबोथ' माथो बर'आव फरायानो बहा फरायो आं मिथिला इंलिसावनो फरायो खोमा दा बेखायनो आंहा रागा दंब्रा आंहा रागा दं आं चेलेन्ज आं बर' मिडियामनि गथ' बर' मिडियामनि मास्टार आंनि गथ'फ्रा सेवोबा सेवथों आं बर' मिडियामाव फोरोंदों सारमोननि गथ'फ्रा दा बेसेबांसिम सोलोंथाइ लाखो बर' मिडियामाव फरायनानै गिदिराथ' माबा लाबाय एम.एस.सि खालामबाय बर' मिडियामाव फरायनानै उन्दैया दासो डिग्रि फरायदों डिग्रि बेसेबांसिम मोनखो देग्लायसो डिग्रियाव गुवाहाटियाव बान्दोआव सारमोननि न'खरनि सोद्रोमाफ्रा साबेसे जायोमोनलाय गोदोनाथ' बुरजा जायोमोनलै 10 जन जायोमोन 10 जन जायोमोन गोदो दानाथ' माथो सासेबो जालानो बेखौसो आं सिन्था खालामदों माथो सासेबो हस्पिटालनिफ्रायसो लाबोयोनो माथो हस्पिटालनिफ्रायसो लाबोयोना जोंनाथ' 10 जन ना बिदा बिफं आरोना बिनानाव थुनलाइ बिथिं थुनलाइ सोरजिग्रा गोदान गोजाम थुनलाइ लिरगिरिफोरखौ सारा मा बोसोन होनो सानो आरो बोरैहाय थुनलाइ सोरजिनायाव बोरैहाय थुलुंगा होनो सानो सारा आरो बोरैहाय थुनलाइ लिरब्ला बा बिजाब लिरब्ला माबायदि बान्थाखौ मोनहैनो हायो जेनेबा बर'नियाव रानसार बान्था साहित्य एकाडेमि बान्था मंगलसुन्दी बान्था माने अनेक दं नङा होमबा बे बान्थाफोरखौ बोरैहाय मोननो हायो मोनसे खोथाया जाहैबाय मा जोंना फराया बर' सुबुंफ्रा लिरगिरिफ्रा जाय लिरनो ओंखारदों बियो गुबुननिखौ फराया आरो गुबुन रावनि लेखाखौ फराया बेबायदि आन्दाज मोनो आरो फरायनांगौ गाव जेसां लिरो बेनिसाय बांसिन फरायनांगौ गुबुननि बिजाबफोरखौ बेनो आरो फरायनांगौ बेजोंनो नों आइडिया मोनलांगोन आरो बेनि नोंखौ माबा लेभेलाव सौहैहोनो हागौ दा बुंदों बे बिजाबखौ माने साहित्य एकाडेमिनि मोनसे खन्थाइ मेलाव साउथ इण्डियायाव थांदोंमोन आं जायगाखौ एक्जेक्ट जायगाखौ बावबाय बेयाव थांबा आं बायनानै मोनदों आरो साउथ इण्डिया लाबोनानै फरायनानै मोजां मोनबाय ट्रान्सलेट खालामबाय आं दा बाहाय मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरो लाखोमा सिखोमा भाषाखौनो माने गामियारि
भाषाजों लिरनांगौलै गामियारि भाषाजों सोरजिनांगौ नङा होमबा अब्लानिया रासिन जायो बा मोजांसिन जायो रौतानि बे जल'फोरखौ बै समाव बुंदोंमोन आं सानजारिफोरखौ आरो थोद नोंसोरो मानो गलफानानै लिरो मालाय सानजारावनो लिरनो थिनदों आरो नामा सारा हा आंनि लिरनायखौ फरायदों नामा मोनसे गाजा दं जाबोरा आलासि जाफैनायखौनो बोना अनला उरबाय रे रायजोफ्रा अमा खुबाय सानजारिफ्रा भाषाफ्रा बियो सारनियाव दायो फैयै फैयै जोङो सारनिसिम जोङो जोबथा सोंथि सोंनो सानबाय सारा बर' हारिनि थाखाय मा मेसेज होनो सानो बा बर' हारिनि थाखाय सारा मा बोसोन होलांनो सानो गावखौ मोजां मोननाया मानसिनि माबा जानांगौ आखु जानांगौ गावखौ मोजां मोनबानो बे हारियानो जा सुबुं माहारियानो जा गावखौ मोजां मोननांगौ गावखौ मोजां मोननांगौ अब्लानो माने देरहासार जानो हायो नङा होमबा गावखौ मोजां मोनाब्ला नों ख्रिस्टान हिन्दु उमुक थुमुकखौ बुंबाय थायोबा रायबाय थायोबा बोरै जानांगौ जाखो गावखौ मोजां मोन दस्राखौ रायनो दरखार गैया गावखौनो मोजां मोननांगौ आरो बेनो बेस्ट पलिसि जेनेबा बेनि मिनिङा आंखौनो मोजां मोननांगौ बेनि मिनिङा नामा आंखौनो मोजां मोननांगौ आरो अननांगौ बा मोजां मोननांगौ सारा बिसिनि मेसेजखौ होबाय नङा होमबा आंथ' बेदि बुंबाय थाखायो जेरावबो सारनि बोसोना बे जाहैबाय आरो नङा होमबा बे समाव फोरमान AB चेनेलनि जानानै जोंदों दान्दिसे मोगा मोगि लानायाव सारा गावनि बेसेन गोसा समखौ जोंदो दान्दिसे सम होनायनि थाखाय सारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो इयुनाव फिन बिदिनो सम खाबु मोनोब्ला लोगो मोनफिनगोन होननानै सारनिसिम आं मिजिंथिनाय थाबाय सारनिसिम जोबनायाव खुलुमनाय थाबाय दे जै जाथों